लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां सरकारा फालांगि जागायनो थाखाय रां होगोन 50,000 रांनिफ्राय जागायनानै 10 लाखसिम रां होगोन सरकारा लाइमोनफोरनि दारिमिनारि खालामनायनि थाखाय बे सुबिदाखौ होगोन नोंथांमोना बे सुबिदाखौ लानो थाखाय दिनैनो एप्लाइ खालाम नोंथाङा न'आव थानानैनो नोंथांनि मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हागोन एप्लाइ खालामनायाव नोंथांनि मा फोरमान बिलाइनि गोनांथि जागोन सरकारा गेरेन्टि गैयाजासे 50,000 रांनिफ्राय 10 लाख रां होगोन लाइमोनफोरनो भारत सरकारा बे रांखौ मोनथाम किस्तियाव होनाय जागोन गिबि किस्तियाव 50,000 रां होनाय जाग्रोगोन नैथि किस्तियाव नोंथांनो होनाय जागोन 5 लाख रां आरो थामथि किस्तियाव 10 लाख रां लन होनाय जागोन नोंथांनो एप्लाइ खालामनायाव गोनांथि जागोन नोंथांनि आईडी थं फोरमान पासपोर्ट फट'फोरखौ नोंथाङा www.mudra.org.in अफारिं साइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन